खुलुमफिनबाय नै दा आं सासे दावगाफुनाय महरगिरिखौ फन खालामगोन दै बेनि मुङा जाबाय हिरमा बर' सिमला खाथिनि कारहाना गामिनि बिनि बिफानि मुङा जाबाय गपाल बर' तबलानि बिक्सारद मिथिबाय नै दा आंखौ फन खालामगासिनो उल्थायै आंखौसो फन खालामगासिनो आं नै दा बिथांखौ दाननानै आरो फन खालामफिनगोन दै The person you are calling is currently busy. Please call again later. आप जिस व्यक्ति से संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त। हेलौ हेलौ हिरमा न'आव दं अखा हागाबाय हागायाखै माथो अखानि सोदोबानो गैया आच्छा नोंथ' गोबां एलबाम आरो वान डिस्क सिनेमाफोराव एक्टिं खालामबाय नङा होमबा नोङो गिबि एक्टिं खालामजेननाय एलबामनि मुंखौ बुंलाय आं फार्स्टआव एलबाम खालामनाया जाबाय लाफादुगा लाफादुगा बेयो लाफादुगाया दैमु फिल्म प्रडाक्सननिमोन बिनि उनाव बहा खालामनाय आं बिनि उनाव हायनामुलि 5आव अब्ला नोङो बबेयाव फरायदोंमोन मा क्लासाव मा कलेजाव बेसेबां इयाराव आङो हायनामुलि खालामबा ओइचएस फरायदोंमोन ओइचएस फार्स्ट इयार सेकेन्ड इयार ओमफ्राय हायनामुलियाव आरो नों खनसे खालामबावाखैमोन आं खनसेल' खालामदों 5आव हरुमा जानाया मा जानाय हरुमा सोरनि हरुमाया सोरनि हिनजाव जादोंमोनलाय हा हानिफ आलीनि बिनि उनावथ' नों गोबां एलबाम खालामबाय मा एलबामाव एक्टिं खालामखो मोसाखो आंनो एकनिफ्राय जोबजासिम खोन्थालांलाय आं बिनि उनाव जेतिया आङो बिए फरायबाय दंमोन बे समाव आङो सानजारि फिल्म खालामदोंमोन बेनि उनाव आं जेब्ला एसे थाखोनै जादोंमोन फरायनो बिजि दंमोन बिनि उनाव आं जेब्ला बिए कमप्लिट खालामनायनि उनाव एमए फरायफुबा मोनसे एलबाम खालामदोंमोन बेयो जाहैबाय माबा स्रें नोंजों सोरजोंमोन एक्टरा सोरमोन गोसोआव दं एक्टरा माबा सन्जिब आङो माबा टाइटेलखौ गोसोआव गैया जास्ट नामखौ गोसोआव दङ सन्जिब नाममोन आरो बिनि उनाव ओमफ्राय बिनि उनाव मिज्लौ मिज्लौ मेगन एलबाम बेलाय सोरजों खालामदोंमोन बेवहायबो माइकेल होनाय दंमोन माइकेल जुगामि प्रडाक्सननिफ्रायमोन आरो बिनि उनाव आङो मेगननि नोजोराव बे मनिनादाजों खालामदोंमोन सोरदो मनिनादाजों खालामदोंमोन मेगननि नोजोराव मनिन ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थाइनै मेगन बे बबेनिमोन बेलाय प्रडाक्सना बेयो एसबिबिनि प्रडाक्सनमोन बहानि एसबिबि खाथिनि ना गोजाननि बाक्सानिमोन ना क'क्राझारनि ना अदालगुरिनिमोन बेयो बाक्सानिमोन ओमफ्राय गैला ना बेनिफ्राय उनदाहायाव बेयो क'क्राझारनि ओमफ्राय बेनि उनाव सिरि नोंखौ बेबो एसबिबि प्रडाक्सननि बेबो बाक्सानि बे एक्टरालाय सोरमोन बेजे बेनिया
सन्दीप बर' बिनियाबो ओमफ्राय आंनि फंबाय जायो बियो गुवाहाटियाव थायो एसामिसबो सिनियर खालामगासिनो बाबु फंबाय जोंहानिनो न'निनो जायो दा नों माने एम.ए. फरायबाय आङो एम.ए. कमप्लिट जाबाय एम.ए. कमप्लिट दालाय मा नों मोसानायनि माबाफोर कर्स लादोंमोन ना आं क्लासिकेल लादोंमोन जेब्ला क्लास 5 जायो होनबा आङो क्लासिकेल लादोंमोन ओमफ्राय बेसेसिम क्लासिकेल डेन्सआवसो लादोंमोन नोङो क्लासिकेल लादों बेखायनोथ' डेन्सआव डेन्सआव बिखारत जाबायमोन ना नोङो बिखारत पास जादों बिखारत खालामखांनायनि उनाव एम.इउ. लायाखै लायासै नोंसा बाबायाथ' एम.इउ. लादोंमोन ना बे टब्लानि गपाल बर'आ लादों खोमा फोजोबखारा फोजोबदियाबा दे दा नों आरो एक्टिं खालामबाय थागोन ना साख्रि लागोन आङो दा एक्टिंबो खालामलांगोन बिदिनो गेजेर गेजेर ओमफ्राय आङो दा टेट एग्जामनि थाखाय रेडि जागासिनो माबा डिलेटबो लादोंमोन नालाय डिलेटबो लादोंमोन नालाय डिलेटबो कमप्लिट जाबाय नालाय बेनिखायनो आं टेट एग्जामनि थाखाय रेडि जागासिनो आरोना दे नै अक्ट'बरावनो जानो गोनांमोन एग्जामा माने सुबिदा मोनबाथाय साख्रिखौ थाबनो लानोसै एक्टिंबो खालामबाय थानोसै नङा होमबा दे नोंनि साननायफोरा जाफुंथो जोंनि दिनैनि बे नाटकखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै नोंबो नाजाबाय थादो ना एक्टिंबो खालामबाय थादो साख्रिखौबो लानो नाजादो नङा होमबा दे होमबा दिनै बेसेसिम दोनथ'नाय जाबाय दे हिरमा बर' आं बुंदोंमोन ना सिमला खाथिनि सिमलाया जाहैबाय सापागुरि समस्थियाव बे सापागुरि समस्थियाव ओरैबायसा मेरला आर्टिस्ट दङ रोजाबग्रा एक्टिं खालामग्रा नोंथाङा साननानै सानख'नो हानाय नङा बे सापागुरियावनो जोनोम जादों मुंदांखा कमेडियान फैला जे बरगयारी मेन्डेला दाब्ला मेथाइ रोजाबगिरि दङ सोरां आं दङ दिन गयारी जनती बिके महन ठाकुरिया सानसुमा गयारी रजनी स्वर्गियारी पद्मधर बसुमतारी पद्मधरखौ नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया आयौ हाबापुरै थाम्फै दंग्राया होननाय बे रोजाबग्राया जाबाय पद्मधर बसुमतारी आरो मेथाइ लिरगिरि मेरला दं कातीन्द्र स्वर्गियारी उत्तम खेर खातारी मेरला बेसेबां नांगौ सब बे सापागुरियाव एकदम दम जानानै दं एकदम आलु बस्ता बायदि जेसेबां नागिरो एसेबांनो मोनगोन आलु बस्ता गेसाव आलु नङा दै गासिबो आलुआनो मोजां जायखिजाया नोंथांमोना बिब्दिनो आंनि चेनेलनि गेजेरजों आर्टिस्टफोरजों मोगा मोगि फनजोंबो रायलायनाय मालाबा भिडिअ कल बेफोरबायसा नुबाय थागोन आरो नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार